प्रमद बर'आ बुंनायावथ' एक्सपार्ट जोंथ' दा बिटिसिआव थानानै दिल्लीजोंबो रायलायना फैसा लाबोदों दिसपुरजोंबो रायलायना फैसा। हाग्रामा सार नोंथाङा दिल्लीयाव थाङालासिनो दिसपुराव थाङालासिनो बे मोनबोनाय खौथि खौथि थाखाया सोरनि बायदि मोनखो नोंथाङा? बेफोर थाखायाथ' बड'लेण्डनि सिङाव थानाय बिटिसिनि सिङाव थानाय काउन्सिलनि सिङाव थानाय बर' रायजो राजाफोरनिसो। मानोना बेफोर थाखाया सलाय बायनायाव होनाय टेक्स, थाव संख्रि बानलु आलु दालि सामब्राम गारि मटर गाननाय जोमनाय दख'ना गामसा न' बां लुनायनि बायदि बायदि आइजें आइला बायनायाव आसाम सरकारा दाननानै लांनाय GST एबा टेक्स बर' रायजो राजाफोरनिसो। नोंथांनि बायदिब्ला मानोना बेफोर थाखाखौ मोनखागोन, मोनखानांगौखायसो नोंथाङा मोनदों। बे थाखाखौ मोनखानांगौ। 6 सिडिउलनि सिङाव जिथुनाखि बिटिसि काउन्सिल जिथुनाखि एग्रिमेन्ट जादों बे एग्रिमेन्ट हिसाबै बेफोर थाखाखौ मोनखानांगौ बर' रायजो राजाफोरनि जौगानायनि थाखाय, बिटिसिनि बर' रायजो राजाफोरनि जौगानायनि थाखाय बेखौ मोनखानांगौ। बेखौ दुगा खालामनाया गनायथावना नङा। हाग्रामा सार गावखौनो दुगा खोथा बुंनानै लानाया गनायथावना नङा। आरो बुंदों दिल्ली पार्लियामेन्टआव थांनानै दिसपुराव थांनानै बे एमपिआ मा खालामहैनो? थां ओरैबायदिबावसो रायजो राजा नोंथांमोना खोनासंदों ना रायजो राजा नोंथांमोन? मोननांगौखौ जोङो मोनखागोन, नाथाय आरो बेबो जोंनि अधिकार जोंनि मोन्थाय, एमपिआबो जोंनि राइट जोंनि अधिकार जोंनि मोन्थाय। आरो बे एमपिखौ जे खम सुबुं अनजिमा बर'फोर थानाय खम सुबुं अनजिमाजों बे एमपि 3 मोनदों आसामाव एमपि 3 मोननो थांगासिनो दं बा मोनबाय। बेखौथ' नोंथांमोना बाख्नायनांगौसोमोन, साबायखर बावनांगौसोमोन। बे समाव जों नुनो मोनदों नोंथांमोना राजखान्थिसो खालामगासिनो दं, राजखान्थि खालामगासिनो दं। बायदि बायदि बाथ्रा दान्थेनानै बायदि बायदि बुंनानै राजखान्थि खालामनायखौसो जों नुनो मोनदों। थ' बियो दुखुनांथावना आरो माने बिटिसिनि सिङाव थानाय बड'लेण्डनि सिङाव थानाय बर' रायजो राजाफोरनि थाखाय बियो जोबोद दुखुनांथावना रायजो राजा नोंथांमोन। दा बैफोर फैसाफोरा दिनै बड'लेण्डनि सिङाव थानाय बर' रायजो राजाफोरनि जौगानो हरनाय थाखाफोरा आसाम सरकारा हरनाय सेन्ट्रेल सरकारा हरनाय थाखाफोरा दिनै रायजोनि इउनिभारसिटि कलेज मेडिकेल कलेज इन्जिनियारिं कलेज बायदि बायदि गायसनोब्ला लामा बानायोब्ला दैनि सुबिदा होयोब्ला बायदि बायदि होयोब्ला बियो रायजोनि बयनिबो जायो बियो। नाथाय नोंथाङा दाखालि बावै जिथुनाखि लाइमोनफोरनि थाखाय बेखार लाइमोनफोरनि थाखाय 2 लाख थाखा लाबोबाय, नाथाय बे थाखाखौथ' BPF पार्टिनि सिङाव माखासे खर्मि जाथि खुरमा बंस'फोरनो राननानै नोंथाङा बे थाखाखौ लाजोब्बाय। बिटिसिनि सिङाव थानाय गोरिब दुखियाफ्राथ' बेफोर थाखाखौ मोनासै, माइन'रिटि मिया मुस्लिमफ्रा मोनासै, आरो लोगोसे UPPL पार्टिनि सासेबो मोनासै। मानोना राजखान्थिया फैयोबा रायजो राजाफोरा पार्टि ओरैबो थाखागोन, नाथाय सरकारा फैखांनायनि उनाव बेयाव माने पार्टि बेयाव बासिनाय थानो मोना, समान बेयाव UPPL BPF बिदि थानो मोना, बयबो सुबिदाखौ मोननांगौ। नाथाय UPPLखौ गारनानै BPFनोल' सुबिदा होनायखौ जोङो नुनो मोनदों। आरो बेबो जायफोर मोननांगौ, जायफोरनि नाम खालामना लाबोदों बेफोरबायदि मानसिफोरखौ जोङो मोननायखौ नुनो मोनाखै।
थ' बियो रायजो राजाफोरा दा बेफोरनि फिननायखौ 2026आव होगोन BPF सरकारनि सायाव। नोंथांमोना नेनानै थादो बिनि फिननायखौ लानो थाखाय आरो 2030आव बिनि फिननायखौ नोंथांमोना मोनगासिनो दं आरो। थ' बारा गोलाव बुंनो गोसो गैला, दिनैनि भिडिअखौ बेखिनियाव दोनथ'बाय। गोजोन्थों।